BPFआबो खालामखागोन प्रसारखौ खालामखागोन मानोना बिसायख'थियाव गेलेबाय नालाय बाहागो लाबाय नालाय गावबा गाव हान्जायाथ' खालामखागोन खिन्थु आगोलनि बायदि BPF नंला आं बुंबाय थादों जे BPFआ दिनै दुरबल बिथांमोना दिनै नोंथांमोना नुदों BPFनि गोबां MCLAफ्रा दिनै UPPL हान्जायाव बिथांमोना जगदान जादों दान मोनसे सिगां नोंथांमोना नुबाय सालबारिनि MCLA जय मुसाहारि बिथाङा हाबफैदों बावाखै नै सानथाम सानब्रैसोनि सिगां चन्दन ब्रह्म बिथाङाबो UPPL हान्जायाव हाबफैदों जोंनि क'क्राझारावबो नोंथांमोना नुबाय साननै सिगां क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ BPFनि सासे गाहाय नेहाथारि रिंखां बरगयारि बिथांनि दैदेननायाव गोबां मानसिफ्रा UPPL हान्जायाव हाबदों सानफ्रोमबो बबेबा नङा बबेबा खनायाव BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा UPPL हान्जायाव हाबगासिनो दङ दा बेखौ नायोब्ला बिथांमोना बोरै गोख्रों होननो हानो जायहा दलनि सोद्रोमाफोरखौ बिबानगिरिफोरखौनो हमथानानै लाखिनो हायाखै बिथांमोना बिनिखायनो दिनै आगोलनि बायदि BPF नङा BPFआ जोबोद लोरबां नंगौ बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लादों गोबां बाथ्रा बुंनो हागौ जिहेतु दा सरकाराव गैया नाथाय 17 बोसोर सरकाराव थानाय समाव बिथांमोना मा खालामामोन रायजो राजाफ्रा बिनिबो हिसाब लागासिनो दं गतिके आगोलनि बायदि नोंथांमोना बेबायदि थासारि नङा एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।